खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि गोथार मंगलबार नैथि साननि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ आरो बयबो मोजाङैनो थागोन। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनैनि दिनाव गोथार गोसो लानानै जाहाथे दिनैनि नैबे गोथार मंगलबारखौ साना मोजाङै मोजां बारलांगोन बेखौ आसा खालामबाय आं आफा आनान गसाइनियाव। आं नोंथांमोननियाव आखाइ खबजबनानै आर'ज खालामो नोंथांमोना नैबे आंनि इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो भिडिअ'खौ मोजां मोनो भिडिअ'फोरखौ लाइक शेयार खालामनानै होगोन। मानो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि गोबां सापर्ट गोनांथि जानानै दङ। लोगोफोर नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होथार लोगोसे नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो लोगोफोर होनब्लासो आं नोंथांमोननि अननायाव जाहाथे मोजां भिडिअ लाबोनो हायो। बेनि थाखायबो आं आनान गसाइनियाव आर'ज खालामबायदि नोंथांमोना नैबे आंनि भिडिअ'फोरखौ लाइक खालामगोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होथारगोन। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ आं अननाय आरो हास्थायनाय थानानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै मिजिं थिनाय थाबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव जुलिनि रादाय पार्टिया थाबैनो फैगोन।